गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जगेन्द्रपुर गामिनि थागिबि समाज सिबियारि रुंसारि पुलिस नार्जारि गोसोखां जोलुर बादायलायनाय खुंदों। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सराइबिल जगेन्द्रपुर गामिनि बयजोंबो सिनायजानाय समाज सिबियारि पुलिस नार्जारिनि जिउमाखौ गोसोखांनानै जगेन्द्रपुर सोरां क्लाबनि बानजायनो खुंफुंजानाय रुंसारि पुलिस नार्जारि गोसोखां जोलुर बादायलायनाया मैयानिफ्राय जागायजेनबाय। मैया गिबि सानाव बे जोलुर बादायलायनायखौ बिटिआर सोरखारनि गेलेमु बिफाननि नेहाथारि दितिकानन्द हाजरिका बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बेखेवना होयो। बानजाय आफाद आरो नखरनि सोद्रोमाफ्रा फोरमायनाय बायदिब्ला बे जोलुर बादायलायनाया गासै मोनदान हानजानि गेजेराव जागोन होनना मिथिहोदों। लोगोसे बे जोलुर बादायलायनायखौ बे बोसोरनिफ्राय बोसोरफ्रोमबो खुंफुंनाय जागोन होनना नखरनि सोद्रोमाफ्रा फोरमायबावो। मख'नो गोनांदि रुंसारि पुलिस नार्जारि गोसोखां जोलुर बादायलायनाया दिनै फुंनि 9 रिंगानिफ्राय नैथि खोलोबनि बादायलायनाय जागोन होननानै फोरमायदों रुंसारि पुलिस नार्जारिनि फिसाज्ला राहुल नार्जारि बिथाङा। नोंथांमोना जानला मोनला हाग्रानि मैखुन जायो नामा? बिदिब्ला नोंथांमोना सांग्रां जादो। उदालगुरि जिल्लानि डिमाकुसियाव हाग्रानि मैखुन जानानै नखरसेनिनो 6 सुबुङा देहायारि जेंनायाव सुनिबारखालि फुंनि 10 रिंगासोआव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि पुलिस थानानि 1 नं सनाजुलियाव हाग्रानि मैखुन जानानै नखरसेनिनो 6 सुबुङा बिसजों हालाय हाफाय जानांदों। जाथाय जायगानिफ्राय 108 एम्बुलेन्स गारिजों डिमाकुसि मडेल हस्पिटालसिम लाना फैना फाहामथाय होनाय जायोब्लाबो गोजौ फाहामथाय होनो उदालगुरि सिभिल हस्पिटालसिम दैथायहरनाय जायो। नखरसेनिनो फोलेरफ्रा बिसजों साग्लोबसारजानाय सुबुंफ्रा जाबाय प्रितम कर्मकार 16 बोसोर, रुकुमनि उरां 40 बोसोर, मणि कर्मकार 14 बोसोर, प्रियांका कर्मकार 30 बोसोर, प्रिया कर्मकार 27 बोसोर, प्रदीप कर्मकार 55 बोसोर होनना मिथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय समसिम गासैबो उदालगुरि सिभिल हस्पिटालाव फाहामथाय होगासिनो दं होनना मिथिनो मोनदों। बे समसिम खैफोदनिफ्राय एसे उदां होनना मिथिनो मोननाय जादों। जोबोद दुखुनि खौरां। गिख्रंथाव बाइकनि जाब्रबथायजों सासे फरायसानि जिउ खहा आरो खुनुरुखुम सासेनि जिउ रैखा। मोब्लिबनि खुन्थायाव सौग्रावनानै जायगायावनो जिउ गोमानो गोनां जायो सासे फरायसाया। क'क्राझार सहरनि खोला फारसे थानाय मख्राफारायाव 13 अक्ट'बर शुक्रबार खालि मोनानि 9 रिंगासोआव मोनसे गिख्रंथाव बाइकनि जाब्रबथायजों सासे फरायसानि जिउ खहा आरो खुनुरुखुमै सासेनि जिउ रैखा। गिख्रंथाव जाब्रबथायाव मटर साइकेल सालायग्रा 18 बोसोर बैसोनि जयजित नाथआ जायगायावनो जिउ गोमायो आरो उनाव गाखोफानाय पंकज नाथ 16 बोसोरा गोब्राबै जोखोम जायो। जिउ गोमानाय जयजित नाथआ क'क्राझार गभार्नमेन्ट कलेजाव डिग्री सेथि सेमिस्टाराव फरायनाय फरायसामोन। सानैनिबो न'आ धुबरी जिल्ला सप्तग्राम पुलिस थानानि सिङाव थानाय सासारगाव गामियाव। जोखोम जानाय पंकज नाथखौ क'क्राझार आर.एन.बी सिभिल हस्पिटालाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जायो। बिपिएफनि गागि सोद्रोमा सेन्ट्रेल वर्किं कमिटिनि सोद्रोमा बाबलु शर्माया बिपिएफ नागारबाय। क'क्राझार सहर सुभाषपल्लीनि थागिबि बिपिएफ दोलोनि CWCनि सोद्रोमा बाबलु शर्मा एबा परत शर्माया बिपिएफ दोलोनिफ्राय रिजाइनेसन होबाय। थांनाय बावैसो सान सिगां हिन्दु सनातन धोरोम आरो गान्धी नखरनि सोद्रोमाफोरनि सायाव खौरांगिरि मेल खुंनायनि हेंथायै बिपिएफ दोलोआ दुखु मोनना बाबलु शर्माखौ बिपिएफ दोलोनिफ्राय जेबो जाहोन गैयालासिनो एरख'यो होननानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों रोखा बुंथियो बाबलु शर्माया। बाबलु शर्माया बुंबावोदि बिपिएफ दोलोआ बिथांखौ होखानाय जाथायाव राङारि बेले बेजे दं होनना बिपिएफनि हेंथायै गोख्रों बिजाथाय फोरमायदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। जोबोद दुखुनि खौरां। गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनानै आसामनि लाइमोनफ्रा आलाय सिलाय जानांदों आरो गोबाङा जिउबो खहा जादों। गुबुन रायजोआव आसामनि सासे लाइमोननि गोथै देहा बोखांदों। फिन 2 लाइमोना गोमानानै दङ। गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनाय धेमाजि जिल्लानि सिमेन्ट सापरि पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय सानजारि नोगोरनि 1 नं सिमेन्ट सापरि गामिनि सासे लाइमोननि गोथै देहाखौ
गुबुन रायजोआव बोखांनो हायो लोगोसे सानै गोमानानै थानाय जाथाया ओनसोल नाङै गिखांनाय सोमजिदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला 10 अक्ट'बराव रेलजों धेमाजि जिल्लानि सिमेन्टसापरि पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय 1 नं सिमेन्टसापरि गामिनि सम्पु दासजों लोगोसे कनक गगৈ आरो महन तकबिया आन्ध्र प्रदेशआव खामानि मावनो थांखिजों थांगासिनो दंमोन। सरकारि न' PMAYG न' मोनगिरिफ्रा लुफुंजायैनि दुखु फोरमायदों। बे जाथाया जादों चिरां जिल्लानि बेन्दोङाव थानाय आरसाबारि PCTC, खाथ्रिबारि आरो आरसाबारि गंनै गामिनि गासै लुफुंजायै न'फ्रा गंजि नखरनिख्रुइबो बांसिन दङ होननानै दुखु फोरमायदों ओनसोलनि रायजो राजाफ्रा। बेनिखायनो सरकारखौ थाबैनो लुफुंना होनांगौ होननानै दाबि दैखांदों खाथ्रिबारि आरो आरसाबारि गामिनि रायजो राजाफ्रा। भारतनि क्रिकेट हानजाया पाकिस्तान क्रिकेट हानजाखौ गोरलैयैनो फेजेनदों। भारतनि सुथुर हादर पाकिस्तानखौ भारतआ गोरलैयै फेजेनदों। दासान्दि सोलिबाय थानाय ICC T20 क्रिकेट वर्ल्ड काप 2022 मैया मेचआव भारतआ पाकिस्तानखौ गोरलैयैनो फेजेननो हायो। मख'नो गोनांदि दासिम ICC T20 क्रिकेट वर्ल्ड कापआव भारतआ पाकिस्ताननि आखायाव जेनफेराखै। जनाय बालिका हिन्जावसा गोजौ फरायसालियाव रुफाथि मायथाइ फोरबो फालिदों। साननैनि रंगिना संगिना हाबाफारिजों जनाय बालिका गोजौ फरायसालियाव रुफाथि मायथाइ फोरबो फालिदों। इं 1923 मायथाइनि 14 आरो 15 अक्ट'बराव साननैनि आबुं हाबाफारि लानानै जनाय बालिका फरायसालि नब्लाङाव गाजा गोमजायै रुफाथि मायथाइ फोरबो फालिदों। गिबि साननि हाबाफारि बायदियै बानजाय आफादनि आफादगिरि एबा जनाय समष्टिनि MLA भगवान पेगु आरो बालिका गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि खरगेश्वर पेगु आरो लोगोसे जनाय ओनसोलनि मेलेमजिबि सुबुंफोर, बारग' गाहाय फोरोंगिरि, समाज सिबियारि सुबुंफ्रा बाहागो लानानै रुफाथि मायथाइ फोरबोनि मुङाव फिरफिला बिरहोयो। मैयानि गिबि साननि हाबाफारियाव मिसिं अट'नमास काउन्सिलनि सोद्रोमा परबानन्द साहिंना बिथाङा फरायसानि इयुननि जाफुंसारनायाव माबायदि साखाफारा जानांगौ बिनि सायाव गुवारै बिबुंथि लाखियो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बिजनि दख'रा एपसनि सिङाव थानाय बर' बाजार दालाय एपसि सिंनि मावजिपारा गामिनि बिजय बर'नि सासेल' फिसाला जायख्लं बर'आ न'खराव जेबो गैजायै गोरिब जानायलाय दिल्लीयाव खामानि नागिरनानै थांनायावनो ट्रेनाव ओंखाम जानायाव बिस मोनजाफ्लांनानै बिहुस जाना जेराव ओंखारनो नांगौ बेयाव ओंखारनो हायाखै, गुबुन स्टेशनआवसो ओंखारो, उनाव गारिजों एक्सिडेन्टबो जायो। बेनि उनाव हस्पिटालाव सहैना गिनाय जानानै खथानि उनथिं लेट्रिन पाइपआव गाखोनायाव पाइपआ बायना गोग्लैना रुंसारि जायो। न'खरा गोरिबलाय गोथै सोलेरखौ न'आव लाबोनो थाखाय बिजनि दख'रा एपसनि खावलायनायाव दिल्ली दालाय एपसनि आफादगिरि बिश्वजित नार्जारी बिथांनि हाजासे मददजों जायख्लं बर'नि गोथै सोलेरखौ न'सिम लाबोनो थियारि खालामो। बेखौनो लानानै बिजनि दख'रा एपसनिफ्राय दुखुथिया न'खराव थांनानै सावरायनाय जायो। बिजनि दख'रा एपसनिफ्राय सावरायहैयो आफादगिरि सुबिलाल दैमारि, लोगो आफादगिरि खेजें नार्जारी, लोगो गाहाय नेहाथारि सोरांसा दैमारि, नेहाथारि गोगोम बसुमतारी, लोगो सोलोंथाइ नेहाथारि मिजिं बसुमतारी, गेलेमु नेहाथारि हादोरसा बसुमतारी, लोगो गेलेमु नेहाथारि सुलेन बर', सोद्रोमा हादोरसा बसुमतारी, बर' बाजार दालाय एपसनि आफादगिरि सन्जीब बर', लोगो आफादगिरि मनज बसुमतारी बिथांमोना